जाबायलै दा जाबाय रुको जरा सबर करो जाबायलै दा जाबाय अब क्या देखना पड़ रहा है सासेखौबो हेल' लोगोफोर जोंनि दानि बर' सेंग्रा सिख्लाफोरा होजालायबाय नै बुजालायबाय जोंसिजोनो लाजिं सिं बेसे लाजिथावना खोथा जोंसिजों बुजादो इदि मा जागोन दानि सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोफोर आइसो लाइन मारिदो एसे सेपारेट मारिनांगौ बिदि नुनाय बायदि मारै सोरबा बिदि हमजायो लोगोफोर लोगोफोर नोंथांमोना बेफोरनि सोमोन्दै मा बुंनो लुगैयो लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर इदिनो नोंथांमोना आरोबाव गोदान भिडिअ नुनो मोनगोन लोगोफोर